खुलुमबाय गोदान भिडिअ नोंथांमोन बयखौबो बरायबाय नोंथांमोननि इस्सा बादियै दिनै आं लानानै फैबाय थेंफाख्रि टेससिलदारनि जिउ जारिमिन पार्ट 2 भिडिअ। एक्चुअली आं पार्ट 2 लाबोनायनि गोसोआव साननाय गैयामोन, नाथाय थांनाय भिडिअ जारिमिन खोन्दोआ आद्रा जानानै थानायफोर बादि मोननायखाय गोबाङानो पार्ट 2 भिडिअ लाबोनो होनायखाय जोबोर खस्थ' आरो नाजानायनि गेजेरजों बे भिडिअखौ लानानै फैनाय जाबाय। बे भिडिअजोंबो आद्रा जाबावगोनब्लाबो अन्नानै पार्ट 3 भिडिअ बिनो नांला, मानोना थेंफाख्रि बिथांनि जिउनि सोमोन्दै एसेनोल' मिथिनाय जाखायो आरो बिथांनि सोमोन्दै लिरखाना दोननाय आबुं जारिमिन मोननाय जाया। अके थ'दो बिदिब्ला भिडिअखौ जों स्टार्ट खालामसै। लेट्स बिगिन। थांनाय भिडिअ आं 1857 निफ्राय लानानै 1859 थामहिनबा 3 बोसोराव जानाय जाथायफोरनि सायावल' खोन्थानाय जादोंमोन। बे भिडिअ गोबां जाथायफोरखौ लानानै बिथांनि थैनाय समहालागै थुलमुल लास्ट भिडिअ लाना फैनाय जाबाय। बेनिखायनो बे भिडिअ वान अफ द बेस्ट एन्ड इम्परटेन्ट भिडिअ जानो थांगासिनो दं। अन्नानै भिडिअनि लास्टसिम नायलांदो। थेंफाख्रिनि जोनोमनि थारिखखौ थारै बुंनो हायाब्लाबो बिथाङा 1810 मायथाइयाव चिरां डिस्ट्रिक्ट बिजनी हालामाव जोनोम मोन्दोंमोन, नाथाय गोबाङानो बुंनो नागिरो थेंफाख्रि सिख्लाया क'क्राझार डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय नायगाव मुंनि जायगायावसो जोनोम मोन्दोंमोन। बेबायदिनो बिथांनि थैनायनि मायथाइयाबो मोननै जाना दं। बिथांखौ 1879 मायथाइयाव थैदों होनना बुंनाय जायो आरो खायसेया आंल' भुटान वार जोबनाय लोगो लोगो 1865 मायथाइयाव थैदों होनना लिरनाय जादों। बर'नि जारिमिना ओरैबायदि कमप्लिकेटेड दि बिद्यासागर नार्जारि बिथांनि बादिब्ला थेंफाख्रि बिथांखौनो बिरगोस्रि मुङावबो मोनथिनाय जायो, नाथाय माखासेया बुङो बिरगोस्रि सिख्लाया आलादा, बिहा आलादा जारिमिन दं, जायखौ आं नागिरगासिनो दं। जुदि नोंथांनाव दङब्ला अन्नानै कमेन्टनि गेजेरजों खोन्थाहरनो थाखाय खावलायनाय जाबाय। बेखौ जों गोसोखांनांगोन दि फेब्रुवारि 1830 मायथाइयाव चिरां बिजनीआव भुटान राजानि दैदेननायाव लावसार फोरबो खालामनाय जादोंमोन, जेराव भुटान हिल्सआव थानाय आरो नर्थ इस्ट इन्डियायाव थानाय लाइमोनफोरनि गोहो आनजाद नायनो थाखाय खालामनाय जादोंमोन आरो बे आनजादाव जायानो देरहागोन बेखौनो भुटाननि खाजोना खांग्रा देवान खालामनाय जागोन। बे मेलायावनो जावलिया देवान, जायखौ जों जावलिया बुंनाय जायो, बिथाङा गुबुन लाइमोनफोरखौ फेजेननानै देरहासार जानो हादोंमोन आरो बिथांनि टेलेन्ट आरो रोंगौथिखौ नुनानै भुटान राजाया इमप्रेस जादोंमोन। बेबायदिनो भुटान प्रिन्स ड्रुक देसिया बर' जोहोलाव जावलियानो देवान एबा खाजोना खांग्रा बिबानखौ होनाय जादोंमोन आरो बिथांखौनो दिनै जावलिया देवान मुंजों मोनथिनाय जायो। गोजौआव आइ बाथोन फैदों। बिथांनि सोमोन्दै आबुङै मिन्थिनो लुगैदोंब्ला अन्नानै थुनानै नायहैनो हागोन। गोदानै सायख'जानाय देवाना गोबां बोसोर मावनायनि उनाव एसे सेल्फिशनेस जालांनो हमो। बेयावनो थेंफाख्रि बिथाङा जावलिया देवानजों थुंग्रिनि दावहा नाङो आरो बे खेबाव जावलिया देवाना थेंफाख्रिजों जेननो गोनां जादोंमोन होननानै लिरनाय जादों। बेखौ नुनानै भुटान प्रिन्स ड्रुक देसिया कनफिउज जायो आरो देवाननि बिबानखौ थेंफाख्रिनो गथायनो नागिरो, नाथाय थेंफाख्रिया नाखस खालामदोंमोन आरो जावलिया देवाननो होनो थाखाय खावलायदोंमोन। बे टेलेन्टखौ नुनानै ड्रुक देसिया थेंफाख्रिनो गंसे समायना थुंग्रि होना बिथांखौ बिरगोस्रि मुं दोननाय जादोंमोन, मानोना बिथाङा बिरहां बिरहां दावहा नाङोमोन। बेफोर गासैबो बिद्यासागर नार्जारिनि लिरनाय जारिमिन खोन्दो, आंनि नङा। बिबौ त्रिभुबन बाहादुरा थेंफाख्रिखौ उन्दै समनिफ्रायनो थुंग्रिनि दावहा नांनो फोरोंदोंमोन, बेखायनो बिथाङा उन्दै समनिफ्रायनो बिब'निफ्राय माखासे मानि गियानखौ मोनदोंमोन। बिथाङा माबोरै दावगालांखो, माबोरै टेससिलदार जाहैखो, बेनि पार्ट 1 भिडिअखौ नायब्लासो नोंथाङा मिथिनो हागोन। आं बेफोरखौ जावले जावले रायखांबाय थाथ'ला, नङाब्ला भिडिअ लावद्राय जालांगोन। आं बिथांनि टेससिलदार बिबान मोननायनि उननिफ्राय बारनोसै। बाथिराम बर' बिथांनि बादिब्ला थेंफाख्रिजों लोगोआव बिनि खाजोना बोखांनायाव 13-14 जनसो ब्रिटिश सान्थ्रिफोर थाफायोमोन। बेखौबो फोरमायदों कि बिथाङा पाब्लिक एबा ओनसोलनि मानसिफोरनि माखासे दायफोरनि सायावबो जाज खालामनायनि पावार दंमोन। ब्रिटिशफोरा बिथांखौ जोबोर मोजां मोनोमोन, मानोना बिथाङा गावनि डिउटिखौ जोबोर इमानदारियै मावोमोन। मोनसे बाथ्राया जादों बिथाङा फुट हिल्स ओनसोलनि भुटाननि सान्थ्रिफोरनिफ्राय जेब्लायबो ब्रिटिश सान्थ्रिफोरखौ प्रटेक्टआव दोनोमोन। बिथाङा गोबाव सम ब्रिटिशफोरनि थाखाय मावबोनायनि उनाव गावनि हारि बर'फोरनि बांसिननिफ्राय बांसिन दुखु खस्थ' सहायनांनायखौ नुनानै गोसोआव जावरिखांदोंमोन, मानोना बै समाव बर'फोरा ब्रिटिशफोरनि गिलिर खाजोनायाव सिखारनो हायै जाबायमोन। थेंफाख्रिया खाजोना बोखांनो थांनायाव बर' नखरनि साननै सानथाम ओंखाम रसा नांनाय आरो बिनि सायाव टेक्स नांनाय, बेफोर नुथाया थेंफाख्रिखौ दुखु नांहोदोंमोन, जायनि थाखाय बिथाङा राहा गैथाराजासे साननो गोनां जादोंमोन कि बेबादि सानबाय थानायनि सम नंला। बर'फोरखौ बेफोर टेक्स जाबसिननायनिफ्राय उदां खालामनाया गावनिनो बिबान। बेनिखायनो बिथाङा टेससिलदार बिबानखौ एंगारदोंमोन आरो आन्डारग्राउन्ड नेशनेल मुभमेन्टआव जइन जादोंमोन। बिथाङा बेनि उनाव भुटानिसफोरनि टेक्स बोखांग्रा जावलिया देवानजों लोगो नांनानै गावनि हारि बर'फोरनि सोमोन्दै साननो। ब्रिटिश सान्थ्रि गाहाय मेकलिनसन साहिबा थेंफाख्रिनि सायाव रागा जोंनाय फैदोंमोन, मानोना बिथाङा मिथिखागौ मानि थाखाय थेंफाख्रिया टेससिलदार बिबानखौ एंगारदोंमोन। गोबाव सम बर' रिभलुसनारिस आरो जावलिया देवान मोननि साननाय नाजानायजों बिथांमोना बर' रायजोफोरखौ सांग्रांथि होदोंमोन। एबारनिफ्राय खाजोना होनाय जानाय नंला, नांगौ जायोब्ला बिसोरनि हेंथा नांगोन। बेबादिनो बिजनीआव थानाय ब्रिटिश हेड अफिसखौ थेंफाख्रिजों लोगोसे जावलिया देवान आरो माखासे भुटाननि सान्थ्रिनि मददजों गाग्लोबहैयो। बेयाव साबेसे मा जालांखो बेनि रेकर्ड
बोखांनाय जायाखै। बेनि उनाव थेंफाख्रि आरो जावलिया देवानमोननि दैदेननायाव नांगिरिफोरखौ संकस दैसानि मोनसे जायगायाव दैदेनलांदोंमोन। थेंफाख्रिनि दैदेननायाव गोबां खेब ब्रिटिशफोरजों नांदोंमोन आरो गोबां बर' जोहोलाव जोहोलावजोफोर मुंख्लं जानांदोंमोन। ओरैबायदिबो लिरनाय दं थेंफाख्रि बिथांनि तहसिलदार बिबानखौ रामोनदा मुंनि सासे सुबुङा मेगन सायोमोन आरो बिथाङा ब्रिटिशफोरनो थेंफाख्रिनि माखासे सेक्रेट बाथ्राफोरखौ खोन्थाना होयोमोन। बेबादिनो बिथाङा तहसिलदार बिबानखौ मोननो थाखाय टिप्स एन्ड ट्रिक्स बाहायदोंमोन, जायनि थाखाय उनाव गाम्बारि सिख्लाया रामोनदाखौ सिथारदोंमोन। बे जाथायखौ थेंफाख्रिया मोजां मोनाखैमोन आरो उनाव गाम्बारिजों एसे थरख' बिथरख' जादोंमोन होनना मोनथिनाय जायो। बे थरख' बिथरख' जानाय समावनो लिरजानाय बादिब्ला गाम्बारि सिख्ला बिथाङा थेंफाख्रिनि माखासे सेक्रेसि बाथ्राफोरखौ लाखुमानो हायाखै। आंबो मिथिया आरो क्लियारै लिरजानायबो गैया। जानो हागौ बिथाङा सोरबा ब्रिटिश नङाब्ला सोरबा मेगन गोसा मानसिनि सिगाङाव थेंफाख्रिनि थानाय जायगानि सोमोन्दै खोन्थादोंमोन खोमा, जायनि थाखाय थेंफाख्रि सिख्लाखौ ब्रिटिश सान्थ्रिफोरा आइ रिभारआव गावथारनो मोनो। बिथांजोआ जोबोर खस्थ'यै थैनो गोनां जादोंमोन। बिथाङानो बर' हारिनि जोहोलावजोफोरनि गेजेराव बयनिख्रुइबो पावारफुल आरो देरसिन गोहोनि आइजोमोन। बिथांनि बै समाव बिथांजों समान गोहोनि रावबो गैयामोन, जायनि थाखाय बिथांखौ ब्रिटिशफोरा सायख'दोंमोन आरो तहसिलदारनि बिबानखौ होनाय जादोंमोन। अके, नेक्स्ट भिडिअ गाम्बारि सिख्लानि जिउनि सोमोन्दै सावरायनाय जागोन। बिथांनि माखासे बाथ्राया बे भिडिअआवनो हाबफाखानाय जाबाय। भिडिअखौ मोजां मोनब्ला अननानै लाइक खालामदो, चेनेलाव गोदानब्ला अननानै साबस्क्राइब खालामनानै लाब्लानो जाबाय। अके फर नाउ, थेंक इउ, बाय बाय एन्ड टेक केयार।